बोरमाखौ खावनानै बाइकखौनो बायनांबाय। बे बोरमाखौलाय एसामिसनि मा बुङोमोनब्रा? अगुरजन्त नोंखौ दिनै खावनानै बाइक लागोना। Wow, mebla na, mebla. गोमोदों आंनो मेब्ला आंखौ आगोलनि मेब्ला सानदों नामा नों? Ha girlfriendआलाय बेसेथो लानाय? नोंनि कुजाथाराखैसो हाबाब आसोल हुगारदोसोब्रा नोंहानि गार्लफ्रेन्डखौ। मोजां गार्लफ्रेन्डखौनो मोनबायलै नोङो। माथो सानदों? थ'ब्रा आसोल एसे थिखांलांदो आंखौबो। जागोन आं दिखांनानै लांगोन। बोरो एसे उन जा। जाबायना आदा? जाबाय। अ मा जाखो? र' नों बेयाव नाथ' आं आसुना फैनि। दे मोजांथारलै सुवादनि बाइकआ। दे आंनि बाइकआ र' आंनि बाइकआ। बे फाग्लायालाय मा फाथिं बाथिं रोनावलाबायखो? खामानि मावनायावथ' गैखालानो। थांनि र' आं। आंनि बाइकआ ओइ फाग्ला मा रोनावलाबायबाय दं? आंनि बाइकआ आंनि बाइकआ गावनियाव थां। उन्दुनायफोराव डिस्टार्ब। मावनाय दांनायावबा गैया उन्दु जानाय मालायफोरा ट्रेक्टराव हाजिरा मावबाय दं। थां। आदसा थंसि फाय जों बेफोरबायदि थाबायबाय थाबा जानाय नंला। लोंनायनि बेबस्था लानांसिगोन। औलै मेब्ला भाइ दाथ' थाइसेबो गैथारालै खालि बेखौनो टेनसन जानाय नामालै? ए लाबो खोमाय लाबो नोंनो मोजां आयदा होनां। मा आइडिया होगोनलै नोंलाय? जागोन नालै जोजायाथ'। लोंनो गोसो गैगोना गैया? इसिनि गोलाव बेबो गोजा जासोबाव। दं मोनमारगन गोजा थौ।
मा सिखिनि ओंखारथारखोब्रा बाल्थिङालाय बोरोलै है खियानो गथारसिगोनलै मा दावरावलै जानो नंलालै मालाय ओइ हेलौ ए बिगुरालाय मा मोनदोंलै इयावलाय सालायखोबा र' जानाय नङा थांनांसिगोन आं ओइ बे गय फैसायावलाय मा मोनदोंलाय हा आं एसे खामानि बिजि दंलै